जों दिनै बायद' अंगै Mungiakami PSO जों सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस खौवाइनो एड्रेस खालायो जों दिनै अरो डेपुटेसन रिमानि बायद' अंखा जुरि रंगतयै दिनै जों बेयाव जे डेपुटेसन रिमानि कायसा सिनाबो लुकालिटि कुनो अरो पार्टिनि कालार करै नक साइमान खाना थांनाय 20 तारिख जुन 2021 दिनै उत्तर महारानीपुरो हरनि 3टाव पेन्डामिकनि जराव दिनै सुनामुरानि सिकग्रक दिनै आमचायो तुरा सिकक नेतो मोनसे सिकक हायै एरपर उत्तर महारानीपुरो बेलाय गारि स्पिड मानि कारणे आबन गारि एक्सिडेन्ट होनैखा ओमफ्राय आ गारि एक्सिडेन्ट होननायनि सिगां बर्तमानै थक्ति फैया गोबां लगin अनेक बरक फैया दा आ एक्सिडेन्ट मानि जागलो पुलिस आजागाव मांनाय बरक गोथां बरक दुखुमान जाख्लानै थांगा एरपरे आबो हस्पिटाल थां फैया आबनो रिगैनो दिनै उत्तर महारानीपुरो एरें दिन बरक न सैमैया बरक इनोसेन्ट पिपल न पुलिस